बिथांजोखौ लोगो मोनफिनगोना आसा खमसै बायदि मोनबायमोन आं बिराद गिनाय हाबबायमोन आरोना मोनसे बिराद डेन्जार सिटुवेसन जानानै होदों बेखौ फात्तायानो गैया हुसआव दं बे फात्ता गैया मा जादों बेथ' एनास्थेसिया होजानाय बडिया माने थैनायजों समान जानाय ना अपारेसनाव मा जानाय बेखौ खिन्थु आं आन्दाज दं आरो जोङो जिखुनु जा आं दहायबो मोनसे भिडिअ होदोंमोन बै मोनसे चेनेलाव आं नैबे बिथांजोआ मा जादों अपारेसन आं बेखौ खिन्थागोन दे बे भिडिअआवहाय डाइरेक्टलि बिनि सिगां दुखु मोनदों इभिक्सन जे चिराङाव फिन जाफिनदों इभिक्सन जानाङा बा जानांगौ बाव आंहा हेंथा होनो सरकारनि मावनायाव जेबो माबा गैया राइट गैया आरो आं होनायबो साना बा बुंनोबो साना नाथाय फंनैसो खोथाखौ आं बुंनो लुबैदों जिहेथु पुलिस बा मिलिटारि जायखौ बाहायदों चिरांनिनो आरो रेन्जार डिएफअनिफ्राय लानानै रेन्जार डिपुटि रेन्जार आरो गोबां फरेस्टनि सोद्रोमाफोर बर'फोरबो दं गुबुनबो दं बिथांमोनखौबो जों दाय होनानै मा लाब गोजौनिफ्राय अर्डारा फैबाय जेथिया न'खर सालायनो सेलारि लानाय जायखौ बर' राव बुङो संख्रि जानाय हिसाबै मावनांगोन बेसाराफोर बिसोरखौबो जों दाय होनानै लाब गैया रागा जोंनानैबो लाब गैया नाथाय बुंनांगौआ बै जोंनि माखासे लिडारफोरनि लेहुवा गोरा नङै स्ट्रं नङै मोनसे राइट डिसिसन लानो रोङै नैबेनि थाखायसो होननानै आं सानो नोंथांमोना मा सानो आं मिथिया मानो होनोब्ला दे बर'फोरखौ इभिक्सन खालामदों गुबुनखौ मानो हाया नैबे कुइसना आंनि नङा पाब्लिकआ बुंगासिनो दं गुबुनखौ मानो हाया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय गुबुना मोन्थाय मोननानै हा जोंनि ट्राइबेलफोरनि हायावनो संसार जागासिनो दं जायखौहाय हाइकर्टआनो अर्डार होबायमोन जे इभिक्सन खालामनांसिगौ होस्रांनांसिगौ गैया भटनि लाबालाबनि थाखाय सोरबा बैबो दाङा बैबो दाङा नाथाय गावनिखौबा अर्डार हरजाबानो हो आरो हो बेबो जोंनि बिटिआर होनलायबावबायमोन बिराद गिदिरखानो नामानो दुखु मोनोना एसेब्लाबो खोनाबा मानो हाया नै बेफोरनि थाखायनो जों भट सुदोंमोन नामा नैबे मोनसे सोंलु सिखारदों रायजोफोरनि 500,000 मोनबाय जोंनि बर'फ्रा बारा थगायनो रोङा नालाय है जाबाय फाब जागोन होनांसिगोनहाय नाथाय बै नोंनि 500,000 मोनजानायजों नों फाबखौ गिनानै जे थुबाय भटखौ बिनि एगेन्स्टआव जे 1000 बार नोंखौ थगायनानै रायजोखौ सिलिप खालामगासिनो दं बैफोर लिडारफोरा जों सानफेरदोंना गामिनि रायजो राजाफोर एसे मोजां स्टाडि खालाम बेखायनो गोबां समाव बुंनो गोरों गोराबा खायफा फैसा होदों ला बिसोर थगायग्राखा नाथाय भटखौ गाव गावनि गोसो बायदिसो थु मोजां सरकारखौ सायख' नङाब्ला नोंहा जेबो जाया जानो हागौ नोंनि फिरि गोबां खस्थ' मोनलांगोन नैबे माखासे खोथा दिनै इभिक्सन खालामनो हाया गुबुन जाथिखौ गावजों गावबा नैबे दुखु गोनां मोनदों आरो आं नोंथांमोना मा सानो आं मिथिया दा सोरबा भिडिअ बानायोबा बिनि सायावनो आरो सोरबा नै फरेस्ट बिभागनिफ्राय केस होनो होलायगोन गोजौनिफ्राय प्रेसार उमुगा इदि थांदों रेसन हैदों होननानै जानानैबो दंखायो नालाय बेबायदि दा बिनि सायाव एसे एनालाइज खालाम बुंनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जुदि इम्परटेन्ट सानोबा शेयार खालाम लोगोसे बिथांजोनि अपारेसना मैया ओरैबायदि जादों अपारेसन खालामबाय आनेस्थेसिया नांगौ बिहरनायाव आं बायनानै बे गाहायनिफ्राय खालामफुबाय थानायावनो अट'मेटिक लाइना शाट डाउन जानानै होदों ओमफ्राय लाइना शाट डाउन जाबाय नालाय माने लाइन थांना होदों खोमसि जाजोब्बाय गिखांनाय फैबाय आं हाखु दाखु सासे खारनबोबाय डिजि अन खालामहैबाय बेनिफ्रायसो लाइन फैफिननानै अपारेसना चालु जाफिनबाय हयथ' बाब्राबदोंमोन ना बिथांजों आंनाव फात्ता गैया नैखौहाय खेबथाबनानै लाखिनो बिदि दाग जाजोबदों अबेबा मोदोमफ्राव आथिंजों आखाइजों डक्टरफ्रा खेबथाबनानै लाखिदोंदां बाब्राबदोंमोनदां बेयो लाइनानै थांब्रबना होबायना आरो गावबो आन्दाज दंनो आरो नैबे ससे पार्टखौल' फार्स्टआव एनास्थेसिया होग्रोदोंमोन हाफ उनावसो फुल होदों उफाय गैयियाव होनांबायना थ' बे आरोना सामहाव दा अपारेसना जानानै थांबाय गल ब्लाडार स्टननिमोन गोबाङा मिसआन्डारस्टेन्डिं जानानै थायो गल ब्लाडार स्टनाव बारग'आनो खिन्थु अपारेसन जाथारनांगौ आरो बेखिनियानो आपडेटआ थेंक गड गासैबो प्रेयार खालामनो थाखाय